दिनै जोंनि जितु तामुलपुर साब डिभिजन बे साब डिभिजनाव मोनबा ब्लक दङ बे ब्लकनि बिबानगिरिफोर जायफोरा सायख'जाबाय TCLCC VCDC बे सायख'जानाय बिबानगिरिफोरनो दिनै एपइन्टमेन्ट लेटारखौ राननायनि मोनसे हाबाफारि लादोंमोन नै जोंनि मथंगाफुरि पार्कआव दिनै बे एपइन्टमेन्ट लेटार राननायाव आङो 22 नं गयबारि समस्तिनिफ्राय TCLCC नि सासे चेयारमेन हिसाबै सायख'जादों आरो बे सायख'जानायाव आं गोजोननायजों लोगोसे बाबेनलांनाय समाव जा समाव जोङो माखासे रायजोफोरनो रादाय होबोदोंमोन बे रादाय होबोनायखौ मोनफ्रोमबो खामानियाव गोरिब न'खरफोरनो जेरैबायदि जोङो रादाय होबोदोंमोन थिग बेबायदि मावलांगोन होननानै दिनै आङो सानदों आरो फैबाय थानाय समाव TCLCC चेयारमेन हिसाबै जिखिनि मावनांगौ खामानि दङ बे खामानियाव आं आरो आंनि जितु VCDC चेयारमेन भाइस चेयारमेन बेबायदि सायख'जानायफोरखौ आं दिनैनो रिकुवेस्ट खालामनो नाजायो जे बिथांमोनाबो जाहाथे खामानिफोरखौ मावफुंलांनायाव गोख्रों आंखौ सहाय होयो जोंहा दा दिनै ओरैबायदि मोनसे क'आलिसन गभर्नमेन्टजों माने खामानिफोरखौ मावफुंनो लादों थिग बेबायदिनो जोङो गुबुन जेरैबायदि BJP आरो GSP आरो UPPL बे मोनथाम दोलोआ जेरैबायदि क'आलिसन गभर्नमेन्ट खुंबाय थिग बेबायदिनो जोङो UPPLनि जिखिनि समस्या बे समस्याजों लोगोसे गुबुन गुबुन माने पार्टियाव थानाय BJP आरो GSP बिथांमोननि समस्याफोरखौबो खौसेयै मावफुंलांगोन होननानै दिनै आं बुंबाय दा जेरैबायदिहाय थांनाय समफोराव जोङो नुबोदों मा जेरैबायदि IAY न'खरफोरखौ माने न'खर होनो थांनायाव गोरिब गुन्द्रानि न' होनो थांनायाव थांनाय जिथु सरकारफोर बे सरकारखौ जों नुनो मोन्दों जे बायदिसिना करापसन खालामनायखौ जों नुबोनो मोन्दों खिन्थु दिनै जों सानदों मा जायखिजाया स्किमानो जाया मानो गोरिब गुन्द्रानि थाखाय जाफोर स्किम फैगोन बे स्किमफोराव जोङो जोंनि वार्कारफोरा आं गावबो निजायनो माने गरसेबो थाखा जाहोआलाबासिनो खामानिखौ मावफुंलांगोन होननानै आं दिनै खोथा होदों दिनै UPPL दोलोआव मोनसे संबिधान दंखायो आरो गोबाव समनिफ्रायनो जोङो इलेक्सनावबो जों केम्पेइन खालामदों दे जाफोरा थिग बेफोरबायदि करापसननि लामायाव आगान होयो बे करापसननि लामायाव आगान होनायाव जुदि फोरमान जायोब्ला बिथांमोनखौ जोङो दोलोनिफ्राय बाहेर खालामनाय जागोन ओरैनो तामुलपुर जिल्ला UPPLनि बेन्दोङाव मोनबा ब्लक कमिटि दङ मोनबा ब्लक कमिटिनि आन्दाराव माने मोनबा TLCC कमिटि आरो लोगोसेयावनो 45टा 42टा माने VCDC कमिटिनि दिनै माने जि चेयारमेन मेम्बारनि लिस्ट बे लिस्टखौ जोङो तामुलपुर जिल्ला UPPLनि बानजायनायाव दिनै तामुलपुरनि मथंगाफुरि पार्कआव दिनै राननाय जायो आरो जोङो बे राननायनि गेजेरजों जोङो दिनै बे बाथ्राखौ बुंनो हायो जे जोंनि जि सोलायनायनि जि जात्रा सोलायनायनि मन्त्र लानानै UPPL दोलोआ जि खामानि मावबाय थादों बे मावनाया दिनैनिफ्राय TLCC VCDC मेम्बार बा जोंनि VCDC चेयारमेन मेम्बार सायख'नानै एप्रुभेल होनायनि उनाव दिनै बिबान होनायनि उनाव दिनैनिफ्राय जि माने गुबै अर्थआव जि सोलायनायनि जि खामानि मावनाय जोंनि बे खामानि मावनाया दिनैनिफ्राय जाफुंसिगोन मानोना थांनाय समाव थांनाय 2 मासनि गेजेराव जोङो जोंनि जि सरकारनि जि मेकानिजम जे रुट लेभेलाव लासै जेरैबायदि मोनसे मेकानिजमनि गेजेरजों खामानिफोरखौ मावलांनांगौमोन बे मावलांनायाव जोंहा जोबोद उसुबिदा जादोंमोन खिन्थु दिनैनिफ्राय जोङो जोंनि जितु सरकारनि जि प्रक्रिया मेकानिजम
बेफोरो जिहेतु फुलफिल जाबाय गतिके दिनैनिफ्राय जोङो जोंनि जि सरकारि भाबै जिखिनि खामानि दामानि मावनांगौ रायजो राजाफोरखौ जेरैबायदि सिबिनांगौ जोंनि MGNरेगानिफ्राय लानानै जोंनि माने 15 फाइनान्स बा जोंनि PMAY बा बायदिसिना जि जोंनि DRDAनि गेजेरजों जाफुंनो जानो गोनां जिफोर स्किमफोर बे स्किमफोरखौ जोङो जोबोद स्मुथै मोजाङै माने मोनसे सिस्टेमनि गेजेरजों मावफुंलांनो हासिगोन होननानै जों मिजिंथिनो हायो। बिस्वजित दैमारि बिथाङा जि रायजो सभायाव सायख'जाफिनबाय बेखौ तामुलपुर जिल्ला UPPLनि जानानै जोङो बिथांनिसिम साबायखर बावदों आरो बिथांखौ जों बरायदों जे जोंनि बिथाङाबो थांनाय गोलाव सम जोंनि बर' हारिनि जानानै नैबे ओनसोलनि जानानै खामानि मावबोदों आरो बेनिख्रुइबो बांसिन गोजोनथाव बाथ्राया जाबाय मा बिथाङा जोंनि तामुलपुर ओनसोलनिनो गतिके जोङो बिथांनि जि एबार फिन खेबसेबाव रायजो सभायाव थांफिननाय बेखौ जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांखौ साबायखर बावदों जाहाथे बिथाङा फैबाय थानाय समाव जोंनि बे ओनसोलनि माने मोजाङै मोजां खामानि मावलांनो हायो जोंनि उन्नयनमूलक डेभेलपमेन्टेल जि वार्क्सफोर BTR गोरोबथानि बाथ्रा दङ BTR गोरोबथाखौ मावफुंनायाव बिथाङा मोजाङै मोजां मदद होलांनो हागोन खामानि मावलांनो हागोन बेनि थाखाय बिथांनिसिम आसा फारिनाय थाबाय। दा UPPL दोलोनिफ्राय एबाराव इलेक्सननि मेइन मुद्दायानो जादोंमोन मा जोङो सोलायनायनि बाथ्रा बुंदों आरो बे सोलायनाया मानसि सोलायनायनिल' बाथ्रा नङा बेयाव खाखननि सोलायनाय जों जाख्ल'नाय गैयै मोनसे सासन लाबोनायनि बाथ्रा बुंदों गतिके बे खेत्रआव जों बुंनांगोन जे जुदि सोरबाफोर जोंनि VCDC मेम्बार चेयारमेनफोरा बेफोरबायदि जाख्ल'नाय खामानियाव जुदि लोब्बा थायोब्ला बेनि सायाव जों UPPL दोलोनिफ्राय नायबिजिरनाय जागोन आरो नायबिजिरनानै बिथांनि सायाव माने जिखुनु राहा लानायनि थाखाय जों जेबो माने फावसयनाय नङा बे बाथ्राखौ जोङो नोंथांमोननि गेजेरजों जों बुंनो हायो।